केमेराखौ नोगोद लाजियो होनदों माने दा इउटुब भिडिअ बानायो केमेराखौ जोबथा लाजियो जाहैदों केमेराजों नायदिनोहाय मा जाबावगोन बिसोरजों बेनिखायनो भिडिअफोरखौ बानायलाबाय आरो केमेराखौ लाजिनानै भिडिअखौ बानायो माने बिदि आरोना केमेराखौ नुबाथाय ना ओरै लाबाथाय माने मा होनगोन मा मागोन जाग्रोलाबायो आरोना माबा होनबा माबा थब्र'सो जागोन नामा आंनो रायलायनानै खोनासंफिननो आंनो लाजिनाय मोनो आरोना फाग्ला बिदिजों जायो आंनि भिडिअखौनो माने आङो मानसिफोरा जेनेबा नायोबा खाथियाव नायोबा आंनो लाजिनो मोनफिनो आरोना नोंलाय गावबा गावखौ रावबो मोजां मोनखाया बयबो बिदिनो मोनखायो खोनासंग्रा बाथ्राखौसो बासि बासि माबानांगौ आरो फोसाबनांगौ बबेया जादों बबेया जायाखै नायफिननानै गारनांगौ लाजिलायलाङोलै अबावबा नायफिननोनो नायफिननो लाजिबावखायो नायफिननो लाजियोरा मानसिया हाबा जागोदानब्लाबो बिदिनो जायो नोंसोर गोसोथोलायखानाय नङा नायलायनानै लादों ओरैबायदि लाजिलायो हौवा हिनजावजोंबो आङो मोनसे सल' खिथानो थांगासिनो दङ सानसेखालि ओरैबायदि जादों जाहैदों हाबा जाखांबाय हाबा जागोदान आरोखि हाबा जाखांगोदान ओमफ्राय आथिमंगल थिंगल थांजोबखाबाय जाहैदों बिहाव बिखुनजोनावहाय हौवा गोदाना ओरैबायदि लाजियो सानसेखालि हिनजावा आथिमंगल जोबखांनायनि उनावहाय सप्तासे बा सप्तानै थानानैहाय बिहावनावहाय आलासि जानो लिंलांफिनबाय आरोखि फिसायखौ बे आलासि जानो लिंलांफिननायावहाय ओरै हिनजावा फिसायखौ हारसिं दोननानैहाय बिमाजों ओंखाम संफाहैबाय जाहैदों हिनजावा ओमफ्राय फिसाया हारसिं जाबाय दाना खामसालियावहाय फिसायजोंथ' जिरायनो रावबो गैले दाना बिहावा फैदेरनानै बेफोरबायदि जिरायफैदेरबाय आरोखि बिहावाबो रायज्लायदेरनो हाया बिजामादैयाबो रायज्लायदेरनो हाया ओरैबायदि जादों जाहैदों मा रायज्लायगोन मा रायज्लाया बिहावजों खोथाखौनो मोनासै आरोखि बिजामादैया बिहावजों रायज्लायनो थाखाय मा रायज्लायगोन मा रायज्लाया बिजामादैया थब्र' होनबाय जाहैदों आफाया हिनजाव मोनबाय नोम्मा नोम्फानै आं हिनजाव मोनाखैलाय आंनि फिसाजोखौ बोरै मोनखो नोंलाय जाबाय जाहैदों बिहावा होनलाङो बिदिनो रायज्लायनो खोथा आन्दायो गोदान समावहाय माने बै केमेरायाव लाजिनायफ्राबो बिदिनो आरोखि गोदान समावहाय मा होनगोन मा होनना जायो दा बै बिजामादैयाबो मा होनगोन मा होनना बिहावखौ आफाया हिनजाव मोनबाय होननानै सोंबाय आरोखि बिदि केमेरा ओरै लानानै ओरै लाबाथाय माने सोरबा माबा होनसिगोनदां माबा मानसिफ्रा माबा माबि होनसिगोनदां बिदि सानो आरोना लाजियो आरोना होनग्राया थाखायो बे होननायखौ खेरायनाङा भिडिअ बानायोब्ला नोंनि खोमाया बाहेरायाव दासु नोंनिखौल' ध्यान हो मानसिफ्रा नायबाथाय माने बोरैबा मोनो आरोना मोजां समाव रायज्लायनाया जाथारा नालाय एसे बोरैबा मोनो नायग्राफ्राबो जेब्ला एसे स्पिडना बारायलाङो खोथाफ्रा ग्रोब ग्रोब मिलायलाङो होमब्ला नायनो मोजां मोनलाङो नायग्राफ्रा खोथायानो ग्रोब ग्रोब जालाङा रायज्लायबा ओरैनो रायज्लायबाल' जालांगोन आरोना केमेरायावदि मा जायो बिथाङानो दा राइडार गोदाना केमेराखौ ओरैबायदि लाजियोनो बिनिखायनो आं एसे सल' खिन्थादों इनोहाय दा जोङो बेरायखांजोबनानै थांनोसै बे भिडिअखौनो आं फार्स्ट हगारनाय जागोन आंनि इउटुब चेनेलाव बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेलावहाय नोंथांमोना आङो बुङो जायफ्रा आंनि फल'वार बिथांनि चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामनानै हैब्लानो जाबाय डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौहाय दा जोङो बेरायनायनि भिडिअ दंबावो बेखौ उनावहाय नोंथांमोना नुलांगोन बे बानारघाटा नेसनेल पार्कनि माने मोनथाम रोखोमनि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन नेनानै थाब्लानो जाबाय जै बर' हारिनि जायफ्रा माबाखौ प्लानिंआ बबावमोन बेखौ खोन्थाना होब्रा प्लानिंआ माबायावसोमोन जोंनिया नान्दि हिल्सआवसोमोन प्लानिंआ ओमफ्राय मा जाखो हरावथ' जोङो थाबैनो उन्दुरोङासै हरनि 3थायावसो उन्दुबाय बेयाव थांनांगौमोन जोङो माबानि फुंनि 5थायावनो जोङो ओंखारनांगौमोन होमब्लासो बे नान्दि हिल्सआव जोङो सहैगौमोन ओमफ्राय दानिया मा जाखो उन्दुग्रिजोब्बाय साननि 10थायावसो सिरि मोनबाय ओरैबायदि जाबाय है आं सिरि मोनदों ओमफ्राय नोंखौ फोजायाखैसै आङो उन्दुदोंलै होननानै फोजालानो जायो आं सिरि मोननानै नायबाय टाइमाखौ 10था जाखाबाय आइयै सहैबावगोन बिलाय ओंखारबाय आं माने प्लानिंआ सोलायनानैहाय बे बानारघाटा ज्राव बेनो जाबाय आरो
दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना नेनानै थानांगौ जाबाय नुनो मोनगोन माबा माबि जुनारफोर दंलाबायो मोसाफोर लायनफोर खाथि खाथियाव खेबनो मोनलाबायदों बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थि